थारैनो आं जोबोद गोजोननाय मोनदों आंबो बिजाब फरायनानै जोबोद मोजां मोनो आरो दिनै बिर लाचितनि 400थि जोनोम सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै दिनैनि बे टंला बिजाब मेला जादों बेयो जोबोद बाख्नायथाव हाबाफारि आरो बे बिजाब मेलाजों नांफाबनानै थानाय गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ आंनिफ्राय हाजासे मान बावहरनायजों लोगोसे गोजोननाय बावहरबाय आं मिजिंथियो बे बिजाब मेलाया जोंनि जि फरायसा फरायसुलिफोर दङ आरो लोगोसे जाय जाखांफुनाय लाइमोनफोर दङ बे लाइमोनफोरखौ बिजाब फरायनायाव एसे थुलुंगाखांहोगोन बांसिनखौ जों नुबाय दिनै माने जोंनि बर' फरायसाफोरा खिन्थु बांसिनै माने बिजाबजों लोब्बा गैया थायो दा बे समाव बेयो थार बे दा अबयसे ग्लबेलाइजेसननि मुगा आरो मबाइलनि बाहायनाया बांद्राय जानायनि थाखायनो जों बिजाबनिफ्राय एसे आनज्रायनायखौ जों नुनो मोन्दों नाथाय नैबायदि जुदि बिजाबनि मेला खुंनाया डेफिनेटलि जोंनि जि इयुन जोलै बे इयुन जोलैफोरखौ बिजाबनि फारसे मोनसे आकर्षित खालामगोन होननानै आं मिजिंथियो आरो लोगोसे आङो गासैबो बिमा बिफा आरो गार्जेन बिथांमोनखौ खावलायनो लुबैयो जे नोंथांमोना बे बिजाब मेलायाव नोंथांमोननि गथ'फोरखौ लानानै फै आरो एटलिस्ट गांसेबाबो बिजाब बायनानै नोंथांमोना बे गावनि गथ'नि आखायाव दैखांनानै हो मानो होनबा बिजाबा जाबाय जोंनि बयनिख्रुइबो धोन सम्पद होननानै जों बुंजायो आरो जों जुदि बिजाब फरायब्ला जों गियान मोननो हायो आरो बै गियानानो जाबाय जोंनि जि गावखौ थांना थानायाव जोंखौ गोबां थुलुंगा आरो हेफाजाब होयो